खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सामफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। हयथ' रायजो राजा नोंथांमोन भिडिअसनि बे भइसफ्रा बारा मोजां खोनायाबो जानो हागौ। ओरैबो थुम जेरावबो देवालिनि पताका गावनाय जोङो खोनानो मोन्दों। बेनिखायनो जुदि मोजां खोनायाखैब्ला आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय। रायजोफोर जों दिनै सावरायगोन गिबिसिनथारावनो नैबे देरहासार बसुमतारीनि सायावहाय, नैथियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायावहाय, थामथियाव हाग्रामा महिलारी सारनि सायावहाय, ब्रैथियावहाय बनसुनि आफादगिरिनि सायाव आरो जोबनायाव आदित्य खाख्लारिनि सायाव। रायजोफोर जोङो गिबिसिनथारावहाय देरहासार बसुमतारीया सिगां मा बुङामोन खोनासंनानै लाब्लानो जाबाय। আমার গভর্নমেন্টৰ পৰাই আমি ৰাজবংশী আৰু আদিবাসী সকলক জনজাতিকৰণ কৰাত কোনো আপত্তি নাই। अब्ला बर' रायजो राजा नोंथांमोन देरहासार बसुमतारीनि बुंनाय रावखौ खोनानानै माबायदि मोनखो? बिथांमोना थगायदोंना नंगौ बाथ्रा बुंदों? दिनैथ' बे समावथ' जोङो नुनो मोन्दों दावराव खालामनाय, नन एसटिफ्रा दावराव खालामगासिनो दङ। जेरावहाय बर'नि दैदेनगिरिफ्रानो एसटि होनायनि खुगा बेखेवबोनाय जोङो मिथिनो मोन्दों। बेनिखायनोथ' दिनैनि समावहाय दावराव खालामदों। अब्ला बिथांमोना बर' हारिखौहाय बन्दकआव दोनखाबाय। नोंथांमोनाबो सानदो बे समावहाय इउपिपिएल बिपिएफ नांलायबाय थानायखौ ज्राब गारनानै हारिनि थाखाय दावहा नांनायावहाय आगान सुरफिनदो। बे समाव जाथिजों जाथि नांलायफिननायावहाय रेडि जाफिनदो रायजोफोर। नायलांबाय थादो फैबाय थानाय डिसेम्बरनिफ्राय मा अबस्था जायो बर' हारिया। आं सानो बे समावहाय आखायाव अस्त्र लाग्रा जाहाथे जोनोम जाया, आं बेखौसो गिनानै दङ। जाहाथे बै समनि बायदि लामा ससेबो ओंखारनो हायै बेफोरबायदि थासारिया फैफिना, बेखौसो आं सानदों रायजोफोर। नैथियावहाय नोंथांमोना खोनासंदो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों। जेतियाলৈকে বড়ো ৰাভাই ক্লিয়াৰেন্স নিদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে। इलेक्शननि सिगां बुंनाय राव बेफोरो गासैबो मिथिबायना? बै समावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया इउपिपिएल पार्टीजों थानाय समावहाय बिथाङा बुंदोंमोन जे राभा आरो बर' बिसोरनिफ्राय खोथा मोनाब्ला आं माब्लाबाबो एसटि होनो हाया, एसटिनि सायावहाय आं सावरायनो हाया, बे बाथ्राखौ क्लियारलि बुंदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुनो मोन्दों जे बिपिएफनि मावथिफ्रानो बिपिएफनि लिडार्सफ्रानो एसटि होनायावहाय सापर्ट दङ आरो बिथांमोनानो एसटि होगोन, बेखौहाय जोङो नुनो मोन्दों। दा बे समावहाय बर' रायजो राजा नोंथांमोना मा बुजिखो? आं स्पेसियेलि आङो बिपिएफ सापर्टार्स, बिजेपि सापर्टार्स आरो कंग्रेस सापर्टार्स नोंथांमोनावसो कुइसन खालामो। दिनैनि समाव मा बुजिखो नोंथांमोना? एसटि होजानो बुंनाय बे बाथ्राखौहाय खोनानानैहाय देरहासार बसुमतारी हाग्रामा महिलारिमोननिफ्राय मा बुजिखो? बेखौहाय कमेन्टआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय। आं सानो बिपिएफनि मानसिफोरना बिसिनि कमेन्टआ गाज्रि, बिसोरो माब्लाबाबो मोजांखौ साना आरो बिसोरो गाज्रि कमेन्टल' होनो मोजां मोनखायो। आं बेखौहाय आं साननो रायजोफोर। मानोना आंनि जायफ्रा भिडिअ नायो बिथांमोना गासैबो गाज्रि आखुनि मानसि नङा होननानै आं सानो। 100आव 95%आनो मोजां मानसि आंनि भिडिअ नायग्राफ्रा। मानोना सासे सानैया गाज्रि कमेन्ट होयो, बेखौलाय आं सिदा ब्लक खालामखायो, बेयो रोखाखा रायजोफोर। दानिया फैदो रायजोफोर बे समावहाय हाग्रामा महिलारी, नोंथांमोना हाग्रामा महिलारीनि भाषण होनायखौ गासिबो खोनागासिनो दंखायो। आं बिनि भिडिअखौहाय हगारफिननांगौ होननानैबो साना, जों बयबो मिथिखागौ मा बुंबाय थादों ससियेल मिडियाआवहाय। बे समाव रायजोफोर हाग्रामा महिलारीया सिगांनि समाव बेल्टि एनडेबि गावलाय हुख्रुबनाय समावहाय बुख्रुब सुख्रुब खालामलायनाय दावराव दावसि खालामनाय समावहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गुबुन गुबुन हारिफोरनि नोजोरावहाय बिथाङा बड'लेण्डआ 110% यानिखि 110 खोन्दो बड'लेण्ड जाया, आं थांनानै थासान्दि बड'लेण्ड जाया होननानै बुंबोबाय। नाथाय दिनैनि समावहाय बिथाङा मा बुंफैलायखो? गावगा गादियाव फैफिननो थाखायनो नन एसटिफोरनोहाय एसटि होगोन होननानैहाय बुंनानै देरहाफैबाय। अब्ला बर' हारिखौ सोर फानखो? इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' फानखो ना बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारी फानखो? नोंथांमोना सिन्था खालामदोलाय। बेखायनो बर' रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो बेबायदि जेंनायाव दङ। जागायजेननायनिफ्राय लानानै बर' हारिया गावजों गाव असान्थि, गावजों गाव गाद्रि सेलायबोनाय, गावजों गाव राजा जानो लुबैनाय, नैबे थासारियावहाय बे आखुवा थानायखायनो बर' हारिया गुबुन गुबुन हारिफोरजोंहाय गाख्लायफिनजानो नागिरगासिनो दङ।
बे समावथ' मोजांसो जाबाय भारत सरकारनि थाखायबो आसाम गभर्नमेन्टनि थाखायबो जेरावहाय ट्राइबेलनिनो सासे बयनिफ्रायबो मुंदांखा बर' हारि ट्राइबेल दा बयनिफ्रायबो देरसिन ट्राइबेलानो बर'फोर नर्थ इस्टआवहाय दा बेनिफ्रायनो जुदि जबान मोनखाबायब्ला नन एसटिफोरनो एसटि होनायनि थाखाय अब्ला बेनिफ्राय आरोबाव माथो बुजिनो बाखि दंबावो अब्लालाय गोरलै जाखासिगोन ना आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार ज' लोगो जानानैहाय एसटि होनायनि लाहार फाहार खालामनो थाखाय लामाया गेवखाबाय बेखौ जों नुहुरखाबाय रायजोफोर दा बे समावहाय बर' रायजो राजा नोंथांमोना मा सानखो मा बुजिखो होआब्लाबोथ' दावराव जाखागोन होब्लाबोथ' दावराव जाखागोन बेखौथ' आं नुहुरखादों दा नोंथांमोनासो नुदों नुवाखै आं बेखौ मिथिला रायजोफोर दानिया फैदो जोङो ब्रैथियावहाय बनजित मन्जिल यानिखि बेयावहाय नोंथांमोना बनसुनि आफादगिरिखौ नुदों दा बिथांमोननि पार्टी आं बिथांमोननि बुंनायावहाय गोजोननाय दङ मानोना बिथांमोना पलिटिक्सखौ एंगारनानैहाय जातिनि सायावहाय बाथ्रा बुंनाय आङो खोनानो मोनदों हारिनि अलखदनि समावहाय बिथांमोनाबो खुगा बेखेवदों बेखौ आं गोजोननाय मोनदों नाथाय माखासे मूर्ख आखुनि लिडारफोर दङ हा हुनि बेलायावहाय प्रटेक्शन होग्राफोर दङ आरो जेब्लानाखि इलेक्शन गेलेदोंमोन बै समावहाय सोरबाया रन्जन दैमारिनि नाम लाफ्लानानैहाय सोरबाया पावारनि नाम लाफ्लानानैहाय हख्राव बाथ्रा बुंग्रा बैसोर बायदि मानसिया ससियेल मिडियायाव ओंखाराखै मानोना बिसोरनि उदैया बुंबाय बिसोरो जातिनि थाखाय बुङाखैमोन रायजो राजाखौ थगायनो हाबाय बे समाव गोजोननाय मोनबाय आरोबाव बिसोरो ओंखारला नायलांबाय थादों नोंसोरो रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ बे समावहाय बर' हारिया गसंथानाया मोजां नन एसटिफोरनोहाय एसटि होनायावहाय दिनै हाग्रामा महिलारियानो फानदों होननानैहाय जोङो मिथिनो हाबाय रायजोफोर अब्ला बिनि अनगा आरो मा खोथा दंबावो बर' हारिया दा अलखदाव फैबाय दा अलखदखौ नुनानै हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो होबथानाय नङा बियो 110 खोन्दो बड'लेण्ड जाया होनग्रा सासे लिडारसो बर'फोरनि गेजेरावहाय दा बिथांनि जुदि 110 खोन्दो बड'लेण्ड जाया होननायनि फोरमानखौ नांगौब्ला आं क्लियारलि होनानै होनो हायो रायजो राजा नोंथांमोन भिडिअ नङा नाथाय आंनावहाय माखासे निउस पेपार दङ बेखौ आं दिन्थिनो हायो बे समावहाय जोङो बयबो मिथिगौ आदित्य खाख्लारिया दिनैहाय बिपिएफ चिफ जाफैनायनि खारनावनो दिनैहाय खर' गुदुं जानो गोनां जादों जों बेखौ बयबो मिथिगौ एफा मोजां सान्थियै दङमोन एसटि दाबिग्राफोरनिफ्राय माब्लाबाबो जोङो बेफोरबायदि दावराव दावसि खोनानाय जोङो नुनो मोनाखैमोन 5 बोसोरसिमहालागै नाथाय बिसोरनि बेबायदि जबान होनायनि थाखायनो दिनै बर' हारिया अलखदाव फैफिनबाय रायजोफोर आदित्य खाख्लारि सारा मा खालामनो जुदि सिपआ होनांगौ होननानै बुङोब्ला बे आदित्य खाख्लारि सारा हाग्रामा महिलारिनि अनगा जेबो खामानि मावनो हाया दा हाग्रामा महिलारियानो जुदि होथारनांगौ आं होगोन होननानै बुङोब्ला बे आदित्य खाख्लारि साराबो होनांगौ बाध्य जागोन दा बेनिखायनो आं सानदों जे बर' रायजो राजा नोंथांमोना बे समावहाय गाव गावनो हुसियार जानाया मोजां सोरबायदि लिडारखौ जों आरोबाव फसंफिनखो बेखौ सिन्था खालामनाया मोजां थाइसे थाइनै 100 200 500 हाजारनि थाखायनो एसेबां बर' रायजो राजाफ्रा गावनि हारिखौहाय अलखदाव लाबोयो आं आसरित मोनो दे बुंनो थाङोब्ला रायजोफोर कमेन्ट गाज्रि होनायनि सिगां नोंथांमोना सिगां सानग्रो भिडिअआ मा बुंदों जोबनायाव मा बुंहैदों बेखौबो साननाया मोजां आरो नायनो गोसो गैयाब्ला गाव सिरि था आंनि भिडिअआ अरायबो जातिनि थाखाय भिडिअ लाबोगोन आं बेखौ माब्लाबाबो एंगारा रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि